फिनजिलियान रेसर्ट नै फिनजिलियान रायमना नेसनेल खाथियावनो ओरै बिराद बरिया सुपार भिउखा नै सुपार आरो आंजों लोगोआव दंफायो नै बे आंनि आफा नोंथांमोना सिनायखायो जानो हागौ बेखौ बिथाङा जोबोर मोजां एक्टिं खालामो आफानि रल जौ फाग्लानि रल आंनि आफा बियो कुसुगाव रायमना नेसनेल पार्कआव दंफैयो जों सानैजों बेरायनो फैदों बिन्दास बेरायखादों रावबो बेबो सिंगेल आंबो सिंगेल रावबो गैया जोंहा रावबो नायसनाबो बेखायनो बिन्दास फैदों सेसखा नङाब्रा नंगौखायसो बुंदों मिथिबाय दा बिन्दास भिडिअखौ नायदोंबा लाइक खालामना हो आरो कमेन्ट खालामना हो आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो आंनाथ' सर्ट भिडिअसो थांखायो ना दा मैया फैदो ब्र बेरायदो बेनो जाबाय फिनजिलियान रेसर्ट जोबोर गोबावनि उनाव बेरायनो फैदों ओरै नायना ला नोंथांमोना नै ओरै बरियासे एकदमबारे बेनो सुपार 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 बरिया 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 फिनजिलियान रिसर्ट नोंथांमोना बेयाव मोनासि जिरायनो हागोन दंफैनो हागोन बेयावनो दंफैबाय नै फिनजिलियान रिसर्ट फिनजिलियान लोगोसे आंजों दंफायो टफि बाबुर नार्जारि बिथाङा सर्ट मुभिनि एक्टिं खालामो बिफा लायो आफा लायो फुरा बरियानो दे नोंथांमोना जाग्रा जानोबा बिथिं जाफैनो हागोन नै ओरै एकदमबारे सुपार